बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया आईएएस अफिसार गैया इन्जिनियार गैया दा बड'लेण्डर खपन देखि लाब नाय बड'लेण्डर खपन देखि लाब नाय राजखान्थि गेलेनोसो सोमावसारदों ये क्या है खुनु दिन बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं कुनुदिन एमएलए एमपी बिटिसिनि चिफ इएमजिएम मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै जेब्लासिम बड'लेण्ड मोनगोन मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी है थांनानै दिल्लीयाव लोगो हमना बुंदोंमोन जे आसामाव फरेस्ट डुवेलार्स एक्टखौ एसटिनि थाखाय लाबोदों थिगानो दङ नाथाय ट्रेडिशनेल फरेस्ट डुवेलार्सफ्रा सोर लाख लाख बर' फिसाफ्रा ट्राइबेलफ्रा हाग्रा ओनसोलाव हानि मोनथाय मोननांगौनिफ्राय बन्सित जानानै दङ উচ্ছেদ তো শিওর 100% ইয়াক কম্প্রোমাইজ করা না হবে উচ্ছেদ হবে बिथांमोननि बायदि चिफ जानाय एमपी जानायनि कुनु सिमां नुवाखै आं जि खालि बड'लेण्ड जेंनाया जोबगोन ओइ खालि डायरिखौ फुल स्टप खालामनानै आंबो सौरागुरि गामियाव थांनानै आंनि गामिनि आमाय आनै आइ आफा रायजो राजाजों संसार जाहैगोन आंनि हिसाबा बेल' समायखिरा लाखानायसो